दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामबाय UPPL माने उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड हैथुए हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा दिनै रोखा रोखा UPPLनि हेंथायै मानव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों रायजोफोर दिनै BPF पार्टिनिफ्राय सोंखारियाखै बेखौ गुबुन गुबुन दोलोनि बा गुबुन गुबुन पार्टिनि जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ बुंफ्रुनानै होदों आरो जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ खेंफोरथि होलांखादोंमोन बै समावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै दिनै प्रमद बर' सारा राजनितिक गेलेदों होननाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोना जोबजासे नायनायनि उनावसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जोंहा मानव गेदेर दैदेनगिरिफोर बा बर'नि दैदेनगिरिफोर लिडारफोरनि भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना जोबजासे नायलांदो आरो खोनासंलांग्रोदो जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौथायाव 1986आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन बिनि उनाव UBNLF PTCA मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दङमोन गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडियलजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इसुफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन खिन्थु जों PTCA UBNLF बिसोर जों मालाबाबो थाया जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन ओंखायनो जों थाया मोनथामबो हान्जाखौ सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमन जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों UPPL माने उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड हैथुए काखौ नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमदाल' बर' नामा प्रमदाल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिंसिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे PL पासनो बोरैबा खेरेखमबा PO पास करेसेबले प्रमद बर' डाङरियाय हा ओइनि जे किबा IAS कचिं करे UP जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल MLA बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाज गैयियालाय बे मिथिया नामा बे RNB हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा RNB हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों এইখিনি অঞ্চলটোৰ নতুন বেছিভাগ প্ৰায়ৰিটি দি পেলাই আমি কাম কৰিম বুলি ভাবি আছো বাংसिन नोजोर होनानै मा होनो बांसिन गुरुत्व होनानै बे ओनसोलफोरखौ जोङो खामानि मावनानै देखायनो नागिरदों मिथिबाय बेथ' गोदान बहुद दङ फरायसालिनिफ्राय आरम्भ खालामनानै हस्पिटालनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां समस्या दङ बेवहाय गोदान VCDC जागोन गोदान समस्ति जागोन गोदान समस्ति गोदान VCDC जागोन आरो जोङो गोदानै नोंथांमोननि बे ओनसोलफोरखौ लानानै गोदान मोनसे साब डिभिजन होनोब्ला फ्रायानो बुजियो बेवहायनो गासिबो अफिसफ्रा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव थांलायनाङा बे साब डिभिजन अफिसावनो जोङो मावजोबनानै लानो हायो हाखौ सिन्था खालामनाङा हाखौ जों गोदोबो जोंनि सरकार थानाय समाव फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आन्दाराव हानि पाट्टाखौ जों होबोखादों एबारबो होगोन प्रमद बादि खालि खुगाल' बुंनानै जाग्रा मानसि नङा जों मिथिबाय फंसे बुङो फंसे खामानि मावो दिनै मा मावनो आदा इलेक्सना गेला माबा इलेक्सन पास होनांगौ होनना डिमान्ड खालामगासिनो थारमाने जेनखाबाय इलेक्सना पास होनांगौलायनो
मानो फासयनांगौ इलेक्सनाव मानो फासयनांगौ इलेक्सना थारिखआनो जाखाबाय मा फासयनांगौलायनो थारमाने जेनखाबाय जेननायखाय इलेक्सन फासयनो थाङो जाबा दिल्लीयाव थांदोंनो दै दिल्लीया इलेक्सन खुङा दिसपुरासो इलेक्सननि माबाया दिसपुरसो मिथिबाय दिसपुर स्टेट इलेक्सन कमिसना इलेक्सनखौ खुंगोन दिल्लीयाव लोब लोब थांगासिनो दं जाहैदों इलेक्सन फासयनांगौ होननानै थां दिल्लीयावनो इलेक्सन फासयनो नागिरदों जेनबाय नालाय दाना फासयनो नागिरदों फासयहैनो हायोबा इलेक्सन फासया इलेक्सना सेप्तेम्बर फुजानि आगोलावनो जागोन गासिबो इलेक्सनाव सोर सोर भट होगोन होआ सेन्टार बेफोर गासिबो ओंखारजोबाखैदो दालाय ओंखारजोबखाबायना लामा ओंखारजोबखाबाय बहा भट होगोन बेबो ओंखारजोबखाबाय दासो माबा इलेक्सन फासयनो थांदों दिल्लीयाव थांनानै फै ताजमहल नायनानै फै लाल किला नायनानै फै बिनि बादैलाय माथो दङ दिल्लीयावलाय आरो माथो दङ इन्डिया गेट दङ मा दङ दिल्लीयाव जेखि जाया नोंसोरो फोथाय जोंखौ আপনালোকে আমাক বিশ্বাস করো আমি কাম করিম আপনালোকৰ এইফালে প্ৰাইমাৰী কামটো হ'ব প্ৰিলিমিনাৰী বা কিবা কামটো হ'ব মেক্সিমাম এডুকেশ্যন হেল্থ সেক্টৰ তাৰমানে হেল্থ সেক্টৰৰ এডুকেশ্যন সেক্টৰ আৰু এই কমিউনিকেশ্যন এই তিনিটাটো বেছি প্ৰায়ৰিটি দি পেলাই আমি কাম কৰিম मिथिबाय बै माबालै मा होनो गासिबो बुजिजोबखायो जेनेबा हेल्थ सेक्टर माने बे सिकित्सा हस्पिटाल माबा माबिखौ होनदा बे देहा फाहामसालि ओमफ्राय एडुकेसन बे बिल्डिंसो जाजोब्बाय मा स्कुलाव हाथाया माथो जेबो गैया बेफोरखौ लुना होगोनब्रा जोङो मार्केटसो हाथाइसालि बेखौ लुना होनोसै बेफोर गैला जों हाब्बाय नालाय बे उथायजोबसै बेखौ ओरै थिंनि लुना होनोसैब्रा फाखा बेफोरबादिया गैला खयथा दं बेबादिया 20-25थासो थागोन खोमा 50थासो बेबादिया 100थाखौ हमबाय दे आङो 100था दङ दे बेबादिया 100थाखौ लुना होजोब माथो जाखो लुनो हाया सानदों नङा सरकारा फैगोरथोंलै सरकारा थारमाने सेप्तेम्बराव जागोन नालाय जोङो जेनेबा सरकार दाखांनानै अक्ट'बराव जेब्ला सरकार सालायो बेहायनो नोंसोर प्रमान मोनगोन आङो बे गोदान हाबनाय ओनसोलफोरखौ लानानै स्पेसियेल प्रायरिटि होगोन खालामदों आं रायज्लायगासिनो दं फुरा होख्लायखागोन राव फाग्लाखौ सोङा आं बेबायदियाव मावनांगौ आंथ' नुबोबाय गोदोनिफ्राय नुबोगासिनो दं बे ओनसोलाव इलेक्सनाव मिटिं खालामफैयो बबेबा बर' साहित्य सभायाव आं फैदों এইবারসो सुबिदा मोनबाय आङो नोंसिनि जानानै खामानि मावनो नङा होमबा এইবাरसो बिराद मोजां सुबिदा मोनबाय खुनु फासयनायनि खोथा गैया थिगैल' था जों दङ राव फाग्लाबो आखाइ होनो हाखाया नाम लाबाय था ओइ सोरबा माबा आसोलनो खोथा हरगोन होनना बुङो मिथिबाय बारा दिगदारबा आसोलनो खोथा हरगोन जों होनना बुङो नामानो डाइरेक्ट लाखा जोंखौ सोर मा दाङो नायनि अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय जोंहा कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि टपिक लोगोसे बिस्वजित दैमारी सारनि टपिक स' बिसोर सानैनि टपिक लोगोसे हाग्रामा महिलारी सारनि टपिक बिथांमोननि गेजेराव बबे टपिकआ जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव आरो थारैनो बिथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रा सैथो नंगौना नङा नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो मानव गेदेर प्रमद बर' सारा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै राजनितिक गेलेनाया बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' जाथिनि थाखाय बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव मानोना बियो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बेसेबांबा साननो गोनां आरो अब्ला रायजोफोर दा नोंथांमोनानो साननानै नायदो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव थारैनो बबे मोनसे दोलो पलिटिक्स पार्टिया देरहासार जानानै जोंनि बे बिटिसिखौ सरकार सलायगोन बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हादोंब्ला
कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव जों भटखौ होयो आरो जाय दैदेनगिरिया देरहासार जागोन बे दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।